हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ नै जोङो दा कामाख्यानि मन्दिराव थांगासिनो हरनि 3टायावनो उथिनानै दुगैस्रां लोबस्रां जोङो ओंखारबोबाय आरो नै मालिगाव मोनसिगोन मोनथ'वाखैनो कामाख्यानि मन्दिर मोनसिगोन खोमसियावनो फैयाब्लाथाय माने मेन मन्दिराव हाबनो मोना बिराद गोलाव लाइन जानांगौ नालाय जेनेरेलावथ' एकदमबारे बिराद भिर जाखायो ओमफ्राय जोङो जेनेरेलाव मोनाबाथाय VIP टिकेट लानो सानदों ओमफ्राय नायनोसै VIP टिकेट मोनोना मोना दा थांबासो मिथिसिगोन नोंथांमोनाबो आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांदो नै कामाख्यानि गेट मोनफैबाय ओमफ्राय दा नायनोसै मेन मन्दिराव हाबनो मोनोना मोना मानसिफ्रा खायसेफ्राथ' 1टा 2टायावनो फैनानै थाखाफैयो ओमफ्राय खायसेयाथ' हर थाखायो बिदिनो गोजान गोजाननिफ्राय फैनाय मानसिफ्रा बिदिनो हर थाखानानै फुङाव लाइन जानानै थाखायो आरो ओमफ्राय गेट खुलिबाथाय ओमफ्राय थाब दर्शन खालामनो मोनो नङाब्लाथाय बिराद 1टा 2टा जालायो 4टाफ्राव लाइन जाबाथाय 1टा 2टा बेबायदि जालायो थांनाय बोसोरावबो जोङो थांदोंमोन 6टायाव जोङो लाइन जादोंमोन ओमफ्राय 1टा 1:30सोआवसो जों दर्शन खालामनो मोनदों ओमफ्राय नै मोनफैबाय लोगोफोर दा गारि पार्किं खालामगासिनो बोराया दा नायनोसै मा जायो जोङो मन्दिर मोनफैनायाव टाइमा 4:30सो जाबायमोन नामा टाइमखौनो नायस्लाबासै आङो फिसालाया थारमाने दाख्लै आङो मेलायाव गारबोबाय नालाय लाबोफायासै फैनो ओंखारबाय थादोंमोन आरो गथ' मानसि लाबोनो हायाना बेनिखायनो बिराद फैनो गाबख्रावगासिनोमोन आरो बेनिखायनो दा बोथोरा बिराद थान्दा जानानै दंना अखा फ्रि फ्रि थाइफ्रिनाय सम बेनिखायनो दानो गरम नङियावनो फैखाबाय आरो जोङो दिनैनो उनाव ओमफ्राय आरो बिराद गरम जाबाथाय फैनो हानाय नङा ओमफ्राय जोङो नै प्रसाद लानो नागिरदों कामाख्या फुजा होनो थाखाय ओमफ्राय एसे प्रसाद लांनोसै ओमफ्राय नै लोगोफोर VIP टिकेट लानो थाखाय नै लामानिफ्रायनो लाइन जागासिनो ओमफ्राय जोंबो दा लाइन जानांसिगोन आरो ओमफ्राय नै ओरैबायदि गोलाव लाइन गेटआनो मोनाखै मन्दिरनि मेन गेटआ मोनाखै आरो सजा मारा खोमा न' बिनि वाय मासेबाव बेनिफ्राय नै मन्दिर गेटखौ खेवना होबायमोन 5टा जाबाय नालाय 5टायाव खेवनानै होयो ओमफ्राय जों थांगासिनो ओमफ्राय मन्दिर सिङाव मोनफैबाय नै ओमफ्राय मन्दिर सिङाव फैनानै जा गोबाव लाइनाव थाबाय ओमफ्राय उनाव मिथिबाय जे मा होनो VIP टिकेटआबो 100टाल'सो होगोननो ओमफ्राय मानसियाथ' 500नि बारा जाबायमोन बेनिखायनो ओमफ्राय उपाय गैया नेनानै लाब गैला ओमफ्राय टिकेटखौबो 12टायावसो होगोननो बेनिखायनो जेनेरेलावबो दा थांनो हाला बिराद मानसि जाबाय बेखिबो जाला बेनिखायनो जोङो मा खालामबाय पण्डितखौ हमनानै बिदिनो फुजा खालामनानै फैसिगोन आरो मेन मन्दिरावथ' थांनो मोनला खिन्थु ओरैनो मन्दिर सिङाव थांनो होगोन ओमफ्राय कामाख्यानि मन्दिरखै मोखां खालामनानै बिदिनो फुजा खालामहोगोन आरो सिङाव हाबनानै ओमफ्राय जोङो नै बेयाव आरो लाइन जाफैलायबाय लाइनानो दा 3 जानानै दङ लोगोफोर ओमफ्राय बै जाबाय जेनेरेल लाइन गोजौनिफ्राय एकदमबारे लाइन जानानै फैनांगौ आरो लाइनानो खेंख्रा खेंख्रि लामाया बिराद गोलावथार आरो बेयाव बिराद गोबाव लायो मा होनो जों थांनाय बोसोरावबो बिदिनो 6टायावसो हाबनानै फुरा 1टायावसो मोनदों आरो दर्शन खालामनो गथ'फोर लानानै माबा जाया जोंहा बाबाया थांनाय बोसोराव बिदिनो लरहाय लांखादों 7 घन्टा धेमालि नङा फुंनिफ्रायनो नेबाय थानाया बेनिखायनो बे मन्दिराव फैनोबाथाय कामाख्यानि मन्दिराव फैनोबाथाय गथ' गोरलै लानानै फैजाया आरो गथ' मानसि लानानैबो फैजायो खिन्थु मेन मन्दिराव थांनोब्लाथाय लाइन जानोब्लाथाय गथ'फ्रा खस्थ' मोनोना जोंहा बाबायानो देरनानै नै दाबो थानो नागिराखै दिनैबा बिराद खें खालामबाय थादोंमोन दुरबलथार नालाय बियो ओमफ्राय VIPआव टिकेट मोनैफ्रा नै लोगोफोर बेखै फैजोब्बाय गासिबो 100टाल'सोमोन नालाय VIP टिकेटआबो मानसिफ्रानो जि बुरजा जाबायमोन ओमफ्राय उपाय गैया बेबायदि खालामाबा दा जेनेरेलावबो थांनो हाला ओमफ्राय बेबायदि उपाय खालामाबाथाय जाला आरो नै लाइनाव जा बुरजा जाखाबाय ओमफ्राय दसे लाइनाव थाबाय बेयावबो ओमफ्राय नायनोसै दा फुजा खालामनो मोनो ना मोना नै मानसिफ्रा फैजोब्बाय VIP टिकेट लानो थांनाय मानसिफ्रा उपाय गैयाना दा मोनासै ओमफ्राय बेयावनो लाइन जाफैजोब्बाय आरो ओमफ्राय बेयाव पुजारिनो 1000 होनांगौ आरो फुजा खालामनायाव ओमफ्राय बेबायदि फैसा होनानै फुजा खालामहोबाय ओमफ्राय नै फुजाया जाबाय जोंना दा जोङो बाहेरायाव ओंखारबाय मन्दिर सिङावथ' बेबायदि भिडिअ खालामनो एलाउ गैया नालाय ओंखायनो आङो भिडिअ खालामासै ओमफ्राय बियो जाबाय गोजौनिफ्राय लाइन जानानै फैनायनि जेनेरेल लाइना बेनो ओमफ्राय VIP लाइनखौबो बिदिनो सोनानै हरो आरो बेखै ओमफ्राय बेखैजाय थांनानै बैनो मेन मन्दिरानो बेयावनो थाङो लामाया एकदमबारे फिसा आरो ओमफ्राय जोङो ना फुजा सोलिगासिनो जोंना पुजारिया फुजा नियम खालामगासिनो बेनिफ्राय नै जोंना लोगोफोर फुजाया सोलिगासिनो नारेंखल बुखावनो होदों दा बोराया नारेंखल बुखावनो नागिरदों
मेन मन्दिरा हाबनो मोनैखाय गोसोखौनो मोजां मोनासै आङो दैखौ दांनो मोनासै नालाय मा कामाख्यानि मेन मन्दिराव थांनानै दैखौ दांनो मोनबासो गोजोननाय मोनो ओमफ्राय मानसिफ्रा बे दैखौनो दांनो थाखाय बिराद खस्थ' खालामनानै लाइन जानानै थायो आरो गोजान गोजाननिफ्राय मानसिफ्रा फैनानै बिदिनो 7 घन्टा 8 घन्टा खायसेथ' हरसे थाल्ला बिदि थानानै लाइन जानानै मा कामाख्यानि मेन मन्दिराव हाबनानै दैखौ दांनानै फैयो होमबासो साननाय हनायफ्रा जाफुंनाय बायदि मोनो आरो बेनिफ्राय जायफोरा बेबायदि लाइन थानानै मा कामाख्यानि मेन मन्दिराव थांनानै दै दांनो मोना बेफोरो मा होनो पण्डित लानानै फुजा खालामबाथाय पण्डितआ लायनानै होफैयो आरो जोंनोबो दिनै हरदोंमोन प्लास्टिकआव सोनानै हरो फुजा खालामखांबाय दा न'आव थांनोसै नै अखाबो थाइफ्रिबाय ओइ र' फट' लानि बिराद मानसिखा आरोखि 12 मास मानसियानो जोबा फुंनि दा टाइमा माबा जाबाय 8था जासिगोन आरो 8था जास्लाबाखै ओमफ्राय बेयाव फट' लानोसै मोनसे लानो दे ओइ माबाया दे बिदिनो फुजा जाखांबाय जोंना दा थांनोसै न'आव नै ओंखारबोबाय नै ओमफ्राय आसान गोजा जि मोजां मोजां सिन्दुर टेमानै फिसा साइज गैया गिदिर गिदिरथार मोजां मोजां नै शिवलिंग नै ओमफ्राय क्लिप वाव खानायाव लाग्रा क्लिप नै क्लिप হয় क्लिप बेबो मा होनो बेखौ रायदोंनि हेबनाय नामा बेयो मा कामाख्यानि मन्दिर रायदोंनि हेबनाय बेग मा बिलाय बेनिफ्राय लोगोफोर जोङो मन्दिरनिफ्राय ओंखारबोनानै दा संख'नि आसान नायनो नागिरदों बिराद मोजां मोजां संख'नि आसान मोनो कामाख्या मन्दिराव नोंथांमोनाबो जुदि संख'नि आसान नांगौब्ला कामाख्या मन्दिराव फैबानो जाबाय खम दामावनो मोनो ओरैनो जोङो सनारि दखानाव बायनो थांब्लाथ' 300 400 होनो खिन्थु बेयाव आसलि संख'नि आसानानो 250 मोनो आरोखि आङो लाबाय ओमफ्राय नोंथांमोना आं उनाव देखायसिगोन दा जोङो मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय बेनिफ्राय जोङो नै लोगोफोर दा मा कामाख्या मन्दिरनि एकदमबारे गोजौ नीलाचल हाजोनि टपआव मोनफैबाय जोङो एसे बेरायनो फैदों बेयावबो मोनसे मन्दिर दङ बे मन्दिरनि नामानो जाबाय भुबनेश्वर टेम्पोल मा कामाख्या मन्दिरनि गोजौसिनाव दं आरो बेयाव जोङो ओरैनो मन्दिर सिङाव हाबफैयासै बाहेरखिनिखौल' नायबाय आरो ओरैनो जायगाखौल' नायथिंनो फैबाय सिङाव दर्शन खालामहैलायासै ओमफ्राय एसे नायबाय जायगाफोरखौ बिराद मोजां आरो मन्दिराथ' गेटआ ओमफ्राय सिङावबा माबायदिमोन आङो थांफेराखै थांनाय बोसोराव फैदोंमोन बेयावनो खिन्थु मन्दिर सिङाव थाङाखै आरो आं ओमफ्राय जायगाफ्रा नायदो लोगोफोर जि मोजां नुहुरखायो ओमफ्राय बोराया आंना नेनोनो हाला एकदमबारे गारि हरन होगासिनो लामायाव थानानै एकदमबारे आङो बिराद मोजां नुदोंमोन जायगाखौ थांनोनो बालायदोंमोन बेखिनियानोसै लोगोफोर आंना दिनैनि ब्लगा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय